देखाय yes mataku isep karena berteh mataku isep Good evening. Welcome back to my YouTube channel Rairup Vlogs. Oमफ्राय दिनैनि कन्टेन्टआ जागोन जोंनिया माथो बे जादोंनिया गगा मोननानै ओमफ्राय मानसिफोरा दिनैनि कन्टेन्टआ जागोन आरो एमब्लव बुथारनो थांगोन ओमफ्राय लोगोफोरा जमा जाना दंखायो इयाव नेगासिनो दङ आंसो दाबो रेडि जायाखै आरो गस्लाखौ सोलायनांगोन ओमफ्राय पुरा थखन सकन लानानै साथा लानानै रेडि जाना दंखायो ओमफ्राय अखा हाबाय थादोंना दिनै मोनखागोन आरो एमब्लव ओंखायनो मायाव थांनो बा सुपार बाइक जां दा नै नाइट सिकाराव थांनायदो हाथियार ओइनो गोदान टस नोंहालाय ओइ मा लाबोदों हाथियारफोरा बाइकफोराबो देन्जारसो मोनबोगोन ना मोनबोआ गेरान्टि गैया दे हले दा होलांसै जोङो पुरा लगाओ स्लो नाइट सिकार सुपर बाइक लगाओ एमब्लव सिकारी minutes later. बेनिफ्राय दा जों नै एमब्लव बुथारनाय लकेसनाव मोनफैबाय लाइन गैया दिनै पुरा खोमसि गामसा गादा फैदो बे जाबाय एमब्लव बुथारनाय हाथियार हेलौ गाइस हेलौ एमब्लव सिकारिफोर नोंखौना मोनाखै बे बिथाङा स्पेसियेलि टाउनफोरनिफ्राय एमब्लव बुथारनो फैदो गामियाव नैबे नाम्बार 1 सिकार एमब्लव सिकारि मासे गाबदोंनो मासे नागिर बयबो गावबा गाव गोसो होना नागिरगासिनो एमब्लव बुथारनायाव Let's go. खोमसि लाइटबो गोदोर लाबदिया साला बबाव थाङोब्रा र' मासे गोसा गिलाय लागोलै आंहा दा हारसिंबा इथिं खानै थांबाय इथिं खानै थांबाय गोजान ओरै मासे मोनदो मासे नाय ओइ देखाय yes ये हुइदा मासे मोनखो iya देखायदोब्रा दासो थोसाबबाय दिनैनि जोबोर बेनेट खालामना फैदो गोजाननिफ्राय होसोब्रा नै मासे मोनलायबाय हांखायबो मोनदो बिराद गोदोर बे दुब्लिया बिथिंबो थांबाबो मोनहैस'आ ओइ खानै थांबाय गोजान ओइ नै सिगांजों आरो खानै थांगासिनो सोरनि कन्ट्राक्टलै जोंनि ग्रुपफ्रा नै इथिं खासे दोङो माथिंबा मोनहैजोब्बाय मानसिफोरानो बेसेबां दुब्लि गोदोर ना दामा इन्टारेस्ट जायो आरो माने बोसोराव खनसे जों नागिरनो फैखायो एमब्लवखौ गोथाव जायोना तामान ओमफ्राय आं मोनसे देखायनि बेथ' जोंनि मोनसे ग्रुप आरो बिसोरनो दुब्लियाव एमब्लव बुथारनो फैबा तामान ग्रुप लोगो मोनो माने बेलेग मानसिफोरा बया फैना एमब्लव बुथारनो ओमफ्राय इथिं मोनसे ग्रुप फैदो दे बया माखासे इसोरो आं देखायहरनि र' बिथिं लाइट ख्रि होनदोंना बिसोरो ओइ नै टर्च लायो तामान इसोरो 12 जनसो दङ जांलै होनदोंना ओइ नै तामान नै सिकारिफोरा एमब्लव सिकारि पुरा एमब्लव सिकारि इसोरो 12 जनसो दोङो इयाव 12 जन माने 15 जनसो दोङो जां इसोरनि ग्रुपआ 2 hours later.
अभी हम लोग शिकार से आ गया पेडी फील्ड से अभी ये लोग कटिंग कर रहा है मेंढक को ये देखो कटिंग कितना मिला है माथा को ऐसे कार्बाइड करना पड़ता है माथा को ऐसे करके निकलता है ऐसा सामने निकलता है ऐसा एक बार और करके दिखाओ हाँ सबर करो और इसका जो खाते हैं ना नहीं लगा ये हमारी छुट्टी पुट्टी क्या बोलते हैं इसको हिंदी इम्बू हमारे लैंग्वेज हमारे क्या बोलते हैं इसको लोकल लैंग्वेज हिंदी बोलते हैं इसको हाँ करके दिखाओ एक बार ऐसा करके चलाना पड़ता है करके इसका सामराक को सोरबा एम्बु खुनो रोङाबा सोलोंना ला जोंनिफ्राय नोरै फैयो एम्बु खासियानो आथिं आरो खर'खौ दानसोदों माने बेरे खामबाथाय आबालै गाज्रि बिदि मोखांखौ खिथिब्रा मोखां अभी ये देखो सिखोदां गोथाव जागोन ना जोबोद मेहनत खालामना लाबोनाय दे हले अखा हानानै सिजोमदो हेलौ बुन्दुला माबैसा ससाबदो माथो ससाबदो दादा बाथोन देगासिनो खासेया हाय नै जों लरा जानगासिनो 2,000 years later. बाथोन मोन ओमफ्राय नै एमलौ बिथा जादों देखायनायसै आं गुदुं ओमफ्राय नै एवै फाइनालि नै मोनबाय मोनसिगोन आरो दैया एसे दं बेखौ दैखौ एसे फोरानबावनानै जाजासिगोन आरो नोंसोरो एमब्लु जागोन ना जाया मिथिया जों खिन्थु बोसोराव खनसे थाङो आरो एमब्लु बुथारनो गामियावथ' मोनलिया जोंनि एमब्लुआ बाहेराव बुथारनो थाङो आरो जोङो मार खस्थ' हले एमब्लु बुथारनो थांनो माने ओइ दैफोराव थाब्ला थुब्लु थाबायसोनो गोनां जायो मोनाबो माब्लाबा मार मेहनत आरो ओमफ्राय लाबोनानै खु गोदा सं बहुत खस्थ' दै एमब्लु बेदर जानाया खिन्थु जानायाव बहुत टेस्टि आरो नोंथांमोना जागोन ना जाया मिथिया आरो खनसे जाना नाय हख्लायनोसै दाना हख्लायनोसै बाबु तामुलपुरनिफ्राय एमब्लु बेदर जानो फैदो जोंनि गामियाव ओइ मासेबो बुथाराखै इयो बुथारनोबो रोङा एवनोबो रोङा फुनोबो रोङा गोदानबो रोङा ओरैनो मारो सायाव